Jab jab sate. Buzane fa eसे गाहायाव जिरायनांगोन नांलै नांला जिरायनांगोन नांलायलांलै जों नांलायले दां जिराय नांलै दां इलाला इउनलाय इउनियन कलिन गले जिरायगो आरो बैक साइड बिसोरखौ जिरायनो मामोन मिथिबायना खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' रायजोफोर आङो दिनैहाय ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव भिडिअखौहाय लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासे नायलांब्लानो जाबाय मैयानि समावहाय 25 डिसेम्बर क्रिसमास प्रग्रामनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो जाय घटनाखौहाय आङो खोनादोंमोन बे घटनाखौहाय आङो बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थांनानै बेलासि समावहाय लोगो मोनहैदों आरो बिथांमोनखौहाय आङो लोगो हमनानैहाय रायज्लायनाय जादों माखासे खोथाफोरखौहाय दा बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला बिसोरखौ गासैखौबो बुनानै आरो 20,000 रां लानानैसो हगारनाय जादों होननानैहाय बिसोरो गावसिनि खुगाजों फोरमायदों रायजोफोर दा बे 7 सुबुंखौहाय BBWA बड' वेलफेयार एस'सिएशना गावसिनि आखायावहाय लाबाय आरो बिसोरो हाजासे मदद खालामबाय मैयानि समावहाय बिसोरो बे 7नि गेजेरावहाय सासेनिखौहाय गाव गावनि न'आव फाथायहरबाय आरो सासेखौहाय बिब'आ लानानै थांबाय रायजोफोर दा बिथांमोना मा फोरमायदों बिसिनि सोमोन्दै नोंथांमोना गाव गावनि खुगाजोंनो स्टेटमेन्ट होनायखौहाय खोनासंब्लानो जाबाय भिडिअखौ जोबजासे मुङा मामोन फंबाय ने आंना नामाथ' रल इस्लारि ओमफ्राय गामिया फुराना गामिया आमथिखा जमुनागुरि आरो ओमफ्राय दा आङो माबायावहाय खारलांबाय ओरै गोबोरावहाय हादानाव खारलांबाय दा गोबोरावहाय दा आङो गोबोरावनो दंहैजोबखासै माने जोंनि गोबोर गुबुननि फारा होनो आरोना बेवहाय थांबाय आङो ओमफ्राय दा बेयाव बिदिनो थाखा फैसानि थाखाय न'खरनि नांगौनि थाखाय फैदोंमोन जों गासिबो ओमफ्राय दा ओरैबो जाया बिदि बिफनावसो गोलैफैबाय दाथ' जोंना जेबो राहायानो गैया दा हनै जोंनियावहाय बर' ससाइटिनि अननायाव माने बेंगलर बर' ससाइटियावहाय जिनाखि बिसोरो मोजाङै मोजां दैदेनबोबाय जोंखौहाय बिसोरो जोंखौहाय लाबोबाय बे गावसिनि बड'लेण्डनि बे गेस्ट हाउसआवहाय जोंखौ जानाय मानाय मोजाङै मोजां दोनबाय जोंखौहाय दा बिदिनो आरो दा हराव हरसे मोजाङै मोजां जाहोबावगोन आरो मोजाङै मोजां जोंखौहाय दोनबावगोन आरो गाबोनहाय जोङो मा थिरांथा लानाय जायो दा जोंथ' नै गासिबो न'आव थांनायसै होननानै थिरांथा लाबाय दा बे न'आवथ' थांगोन ओमफ्राय जों सानदोंमोन आरो मा मोखाङै थांनाय थाखा खामायनो फैनाया बिदि सानदोंमोन ओमफ्राय दाथ' उफाय गैया जोंनि देहायावबो आघात जाजोब्बाय जोंथ' दा मावनोबो हागोनखौ जों मोजां नुवाखिसै दा जोंनाव ट्रिटमेन्टफोरखौहाय मोजां खालामनानै लानोबोसो जोंहा थाखा फैसा गैया दा बिनिखायनो जोङो खस्थ' मस्थ'ब्लाबो न'आवहाय जोङो सहैनांसिगोन बेनोसै आरो जोङो बाय बुदों दा ने बुदों बुनायाथ' जोंखौहाय माने लांनानै जोंखौ खेकनि खालामनासो लांखादों माने जोंखौहाय गारियाव माबानानै खेकनि खालामनानै गावसोरनो खोन्थाखादों नोंसोरखौ सासे बिदि माबानानै माने नोंसोरखौ फानबाय जों खेकनिसो खालामनानै लाबोदों गावसोरनो खोन्थाखाबाय ओमफ्राय नोंसोरो दा फैसा ओख्रै बिहर न'आव नोंसोर मय मोना जायखिजाया फैसाखौ सासेयाव 20,000 बिहर माला नोंसोर बुजानाय जागोन होननानै जोंखौ बुबाय आरो अयथासार बुबाय एकदम सौग्लिबाय समाजों थैलायदोंमोन ओमफ्राय माबाजों आरोखि एसे गोदोनाखौ ओमफ्राय नै खामि हादाफ्रा सिङावहाय माबा दङ बिदिनो गाग्लिदों बिसोरो बिदिनो 10-15 जन बायदि दङ जों 8 जनमोन जोंखौ न' सिङाव एकदमबारे माने गान दामैसो बुयो आरोना बाहेरायावहाय जोंखौ माने आवाजआ खोनायैनि गाबख्रावब्लाबो खोनायैनि माने गान दामै बुदों जोंखौहाय अयथासार लान्थि फुनानै बुदों एकदमबारे फैसा जोंनि डकुमेन्टस बायदिसिना गासैबो सेना लाजोबबाय मबाइल जेबो गैया गासैबो सेना लाजोबबाय आरो जोंनि बेग जेबो मोनबोआसै जों दा ओरैनो मोदोम गोजायैनो दङ आरो बिदिनो दा बेयावसो नै जोंनि माने बेंगलराव जेनाखि दङ मोजाङैनो मोजां बे
माने बर' वेलफेयार माबा जोङो गेस्ट हाउस बानायनाय दङ नालाय वेलफेयार एस'सियेसन बेनि अननायावहाय माने जों दा मोजाङै दङ दा जों आसा खालामो जायखिया जों न'सिम मोजाङै मोजां सहैबावो फंबायनि नामा मामोन आंनि बानजाय इस्लारि गामिया आंथ' दा फुरानाया फाथाबारि आमथिखा एरिया गोलैयो ओमफ्राय दा हादानाव थांबाय आङो हादानावहाय बिदिनो हादानावहाय गोबोर एलेखा गोलैयो ओमफ्राय गुबुननिफारा गामिया नोंखौबो बुदों नामा फंबाय औ बुदों बुनायालाय थिगखौनो बुखादों थिगखौनो सिरियास जाखादों बुनाया दा फैसा होनानैसो बारग'बोदों आरो ना औ फैसा होनायखायसो जों बारग'खाबाय नङाब्लाथ' जों बारग' खालामोन आरो दे हामबायसै स्टेटमेन्ट औ फंबायनिलाय मा मुं जारां नार्जारि ओमफ्राय गामिया फुराना गामिया माबा जनथामोन ओमफ्राय दा दागारि बेबादांनि माबायाव फाथैबारि गोदान खुलिनायाव खारबोनाय जादों आरो हादानावहाय माबा गोलैयो आखिगुरि एटाच गोलैयो आरो बै फेमिलि नामा नोङो औ फेमिलि साबेसे दं गथ'फ्रालाय सासे दङ बुदों नोंखौबो ना फंबायनिलाय जोंना फुराना गामिया आमथिखा सालबारियावमोन दा ओरै आमथिखा सालबारिनिफ्राय जों दा गुबुननिफारायावहाय खारलांबाय गुबुननिफारा हादानावहाय आंनि मुङा बिरगराज बरगयारि दंनायालाय फेमिलि दङ आंनि दा फिसा सानै दङ नोंखौबो बुदोंना फंबाय बुदों बुनायालाय गोबां बुखादों दे होमब्ला हामबायसै खोन्थानाय फंबायनि नामा आंनि नामा माबा जिरान हाज'वारि ओमफ्राय दा आङो बेंगलरावहाय मावनो फैदोंमोन दा मोनसे जायगायावहाय जोंखौ थगायनानै लांदों आरो बेवहाय मोजां गोदै गोथाव संनानै लांदोंमोन जोंबो फोथायदोंमोन मोजां होननानै थांनानै जोंखौ जायगानि नामखौ दा बुंथ'दे लांनाय लोगो लोगो जोंखौ बेबायदि लांनाय लोगो लोगो जोंखौहाय बेबायदिनो गारि कन्डिसनावहाय माबाखौ बाहायहैदों गाख्रेबदों सौख्रेबदों फुथुनानै सानै गाख्रेबदों बिखायाव गादों उदैयाव गादों बेबादिनो जेन' जोंनि बे सास्तिकि सासन होनायखौ नुनानै रायजोफोरा न'फोरखौ नागारनानै गावनि न' नागारनानै बाहेरायाव मावनो फैयोब्ला जोंखौहाय जेन' जोंनि मावनायखौ जाथाय जानायखौ नुनानै नोंथांमोनाबो साबधान जायो आरो बेबायदि खस्थ' मोनो नङा हां गनोसै बादि बेबायदि खस्थ' लानानै जों ओरैबायदि गाबख्रावब्लाबो गवाखै दासिमबो जों गाबखाङो जोंनि गोसोआ हाजारब्लाबो दा आं नोंथांमोनखौ खावलायो जेन' जोंनि जाथायखौ नुनानैहाय नोंथांमोना साबधान थायो आरो कन्ट्रलाव थायो दा आंनि बुंनांगौआ बेनो हामबायसै आदानि नामा आंनि नामा मान्द्रेस बसुमतारी आमथेखा बिटिनि सालबारिनि ओमफ्राय आंथ' दा माने बेंगलराव फैदोंमोन खामानि मावनो होननानै आरो मावै मावबोनानै 4 मासमोन 5 मासमोन ओमफ्राय नैबे मुहुर्तआवहाय जिनाखि जोंनो नाम्बार होदों माने फैसाया दिनावहाय 700 मोनगोन जानाय उन्दुनाय फ्रि होननानै बुंनानै थगायनानै लिंलांदों ओमफ्राय बे थगायनानै गारि भारा थारा होनानै लांनानै ओमफ्राय होजोंहाय जोंखौहाय आरोबाव माबा प्लेटफर्माव ओंखारहैनानै आरोबाव मारुति भेनजों थिखांना लांबाय लाबोयै लाबोनानैहाय मोनसे हाग्रा सेराव लुनानै दोननाय न' गोलैनो माने गिथावथाव मैला गोनां नैबे न'आवसो सोनानै दा जोंखौ ओरैबायदि जोंखौहाय थाखा डिमान्ड खालामदों माने एथ' थाखा 20,000 सासेयाव होआब्ला नोंसोरखौहाय जिउ फोजोबनाय जागोन होननानैहायसो डिमान्ड खालामहैदों खामानि मोजां दं होननानैहाय जोंखौ लिंलांनाया दा बेखायनो आंनि रायजो राजा बिदा फंबाय जोंनि जाथिफोरखौ आं बुङो जाहैबाय जाहाथे बेबायदि कन्टेक्ट नाम्बारजोंल' माहायबा जुदि लिंहरदोंब्ला आंनाव इदि खामानि दङ फै आं एथ' होनाय होनना बुंदोंब्ला गोबाङै होगोन आं होनना बुंदोंब्ला जाहाथे दाथां मथा मथि गावनि मानसि मावखानायखा गैखायाब्ला दाथां जिन्दागियावबो माने बिराद गाज्रि जाबाय बोथोरा आरो बे बेंगलराखौ मोजां होननानै सानजाले तामिलाखौ मोजां होननानै सानजाले दा आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमखौबो जाहाथे माने बेखौ जाहाथे माने गोसोआव लायो जाहाथे माबा बिदि कन्टेक्टजोंल' दाथां गावनि मावखानाय कम्पानि नङाब्ला आंनि बुंनांगौआ बेनो बुदों आदाखौबो ना एकदम अयथासार बुदों बिखा जोदों गाग्लिदों नाख्रांनान बोख्रांनान गोदना गाथेदों थैनोसैलासो
हगारो ओमफ्राय फैसा गोख्रै बिहर होनना बुङो माने सौवो बिखायाव माइ बस्थायाव सौनाय बायदि सौदों माने हां मोनाखै मेमब्रायबायदों उदै हमथानानै उल्थां फाल्थां माने नै बेबायदि साजा होनानै दा सासेयाव 20,000 जों हरनांदों 8 मानसिबो 20,000 हरनानैसो जों गबोदों आंनि बुंनांगौआ दा बेनो रायजोफोर माने एसे सिन्था खालामदो दे फंबाय नामा आंनि नामा जेसन आं सिगांनि दा फुराना गामिया आमथिखा खुंगुरियावमोन ओमफ्राय आं दा माबायाव गोबोराव खारलांबाय गोबोराव खारलांनानै आं दा बोसोरथाम जाबाय बोसोरथाम जानानै आं उफाय गैया न'खराव दाहार दासि जानाय फिसा फोरोंनाय दा हाग्रा सिफायनाय ओमफ्राय आं दा बिटिसिआव खारबोनांदों बिटिसिआव खारबोनानै नै दा आं 8 मास बायदि जाफैबाय बेंगालराव हटेलाव मावोमोन आं ओमफ्राय लोगोफोरजों फैनानै आं माबायाव सिनि कम्पानियाव मावदोंमोन आरो बे सिनि कम्पानियाव मावनानै आं नैबे बिसोरजों आयंमोनजों कन्टेक्ट लाहोबाय दिनै दिनाव 700 होगोन होननानै बुंबाय नालाय होमबाथ' मोजां खामानिया 1,000 जाहैगोन होनबा जों एसे बांसिन जागोन नालाय बेयाव फिसा फोरोंनायाव एसे मोजां जाहैगोन होननानै जों सानबाय आरो दाहार दासिबो सुख'नो हागोन होननानै ओमफ्राय दा फैबाय मैयाहाय फैनानै दा थांबाय बिसोरजों ज' थांबाय मेजिस्ट्रेटआव लोगो हमलायनानै ओमफ्राय बे बास स्टेसननिफ्राय दा जोंखौ लांफैबायसो माबाया दा दाखाथिया ओमफ्राय लांनानै जोंखौ हजों दोनहैनानै जोंखौ जिरायहोनानै ओमफ्राय फट' खेबनानै जोंखौ ओमफ्राय बे आधार कार्डनाखौ जोंखौ बिनानै जोंखौ ओमफ्राय बिजोबनानै माने जोंखौ दुबार खेवनानै जोंखौ सौफैबाय आरो ओमफ्राय सौनानै सौसिन बिखायाव सौबाय जोबाय गोदोनायाव दानबाय आरो आखाइजों दानबाय आरो आखाइजों ओमफ्राय बिदिनो दानबाय ओमफ्राय दामलेना गाहायाव दोनबाय आरो माबानानै हायख्रावना जिरायहोबाय आरो अब्ला गासिबो 20,000 होनानैसो गदों जाहैबाय ना गासिबो हरनानै जोब्बाय आरो हिनजावखौ गाबख्रु हिनजावनाव फन बुहरबाय फरा रायलायबाबो रायो आस्ति रायलायबा नै आस्ति रायलायबा दे जाबाय होनलायलायो ओमफ्राय फरा रायलायबानो बुयो जोयो ओमफ्राय दाहार दासि नागिरनानैलाबो हिनजावखौ हरहोबाय आरो दा 20,000 हरनानै दा माबाबाय आरो बे गासैबो फेमिलि गोजाखा आरोना दे हामबायसै दे आंनि नामा दमनित नार्जारि आरो एलेका जाहैबाय गोबोर आरो आंनि गामिया जाहैबाय गुबुनिपारा दा जों बेंगालराव खामानि मावनो फैदोंमोन ओमफ्राय दायो दा जों खामानि मावनायाव बोरै जाखो दा कन्टेक्ट खालामनानै खामानि मोजां 700 थाखा हाजिरा मोनो ओमफ्राय माबा जानाय लोंनाय फ्रि होनना बुंनायखाय थांबाय ओमफ्राय दा जों हनै माबा गुन्दा माबायावसो थांबाय दोखो बुग्लि जाबाय जों दा माबा सासेयाव 20,000 खरि होनानैसो गबाय जों नाला 20,000 थाखाखौ होनो हाला बुथा जानायसोमोन जों ओमफ्राय न'निफ्राय बिहरनानैसो न'फ्राव अबस्था गैया दाहार दासिनि थाखाय फैदोंमोन दा दाहार दासिनि थाखाय फैनाया उल्थासो जाफैबाय नै दा गैया गारा आरो डाबल दाहार जाबावबाय जोंहा दाहारनि थाखाय फैनाया मा लाब जाखो जोंहालाय दा जों आरो मालायनिफ्राय दाहार बुरनानै न'निफ्राय हरनांबावबाय दा बे 20,000 थाखाखौ होनो हालानो जों बुथा जानायसिम आरो दोखो सौग्लि जोग्लि बुथारनायसिमोन जोंखौ 20,000 थाखाखौ होनो हालानो दा आंनि बुंनांगौआ एसेनोसै हामबायसै